दिनै जिहेतु खोब मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे गोसोखांथावना मोनसे जारिमिनारि सान होननानै जों बुंनांगोन। मानो होनना बुङोबा आरो बिसेसके बिटिआरनि बायजोआव थानाय बर' रायजोफोरनि थाखाय दिनै मोनसे खोब गेदेर सान। मानो होनना बुङोबा गोलाव मोनसे आन्दलन जालांबाय दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोनसे बिएसि सुक्ति जाबाय आरो हाथियार लानानै जिथु जांख्रिथाय खालामबाय बिएलटिनि दिनाव बे बिएलटिनि दारै बिटिसि सुक्ति जाबाय। बे मोननै सुक्तिया बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंनि राजखान्थि मोनथाय सोलोंथाइ भाबै आवगानाय सामाजिक भाबै रैखाथि मोननायनि बा सोलोंथाइ भाबै आवगायनायनि बा जोंनि राव धोरोम हारिमु आरो जोंनि सिनायथि मोननायनि खुनु जेबो गैयामोन। खिन्थु जों बुंनांगोन नैबे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु सुक्ति जालांबाय थामथि बर' गोजोन गोरोबथा दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद UBPO बे सुक्तिनि दारै जों बिटिआरनि बायजोआव आलादायै मोनसे बर'फोरनि थाखाय मोनसे राजखान्थि मोनथाय मोनसे गाव हायुङारि खुंथाय जों मोननो हाबाय। बेनि थाखाय जों सरकारखौ गोजोननाय बावनांगोन। खिन्थु फंसे बाथ्राय बुंनांगोन दिनै बेयाव हाबाफारि खुंनाया जोङो जयै खुंदों खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों जुथायै खुंदों बे आफादखौ आरो जोंनि हाबाफारि बायदियै जों गिबियावनो दिनै फिरफिला बिरहोबाय। फिरफिला बिरहोखांनायनि उनाव जों जयै बेयाव मोनसे सावराय मेल लादों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जयैनो मिरुनि हिसाबै आं आलासि महरै बेयाव बाहागो लादों। आं खोब गोजोननाय मोनदों आरो जों बाथ्राखौ बुंनांगोन जिहेतु सुक्तिया जाबाय सरकारजों जों रायज्लायगासिनो दं जिथु सुक्तिनि दफाफ्रा गासै 11टा दं गाहायै 11टा आरो सिङाव माखासे दफाफोर दङ। बे 11 नम्बर दफायाव जिहेतु जइन्ट मनिटरिं कमिटि दानानै होनाय दं नैबे सुक्तिफोरखौ नायबिजिरनो थाखाय मावफुंनायाव नायबिजिरनो थाखाय जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद UBPO आरो भारत सरकारनि नखर बिफान आरो आसाम सरकार जोङो रायलायनाया रायलायबाय थादों सरकारजों आरो मोनफ्रोमबो जइन्ट मनिटरिं कमिटिनि जेला मेल जायो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोंनिफ्राय नारसिननाया दंबाय थायो। बे सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंजोबनांगौ। खिन्थु दिनै बोसोरब्रै बारलांबाय बोसोरब्रै बारलांनायावबो सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंजोबैनि थाखाय जोंनिफ्राय खुद्रिनाया दङ आरो जों मोनफ्रोमबो जायगाफ्राव बेरायनानै जोंनि जिल्लाफ्राव बेरायनानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि जेब्ला बर'नि माहारियारि आफादफोर दं जों बिथांमोनखौबो खावलायदों नैबे सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंजोबनाय जायाब्ला थाबैनो फिन जों मोनसे जांख्रिथायफिननो गोनां जानो हागौ। बे बाथ्राखौ जों रायजो राजानो फोरमायदों। मानो होनोबा जोङो जिहेतु रांखान्थियारि बिथाखौ दानोब्ला जोंनि नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दारैसो जोंनि बिटिआरनि बायजोआव दानो हागोन। गतिके नैबे काउन्सिलनि गामि सोसननाय बियाब दानाय आरो बेखौ बिसायख'थिसिम लांनानै बेनि जिथु रां बावजा बेखौ बारायहोनायनि थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा गुबुन गुबुन आफादजों लोगोसे सरकारखौ नारसिनगासिनो दं। खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोङो जोंनि बर' मिडियामनि थांनानै थानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादजों लोगोसे जोंबो खामानि मावबोबाय थादों बे आयदायाव आरो जों बे आयदायाव जोंबो खोब सिरियास जोंनि फरायसालिफोरखौ सोरखारिकरन खालामहोनाय आरो राव रोङि फोरोंगिरिफोरखौ जाहाथे जोंनि बर' मिडियामाव थिसना बेनि थाखाय आरो मोनफ्रोमबो आयदायानो जोंनि बर'फोरनिया जे बर' मिडियामावनो जानांगौ बर' बिजोंजोंनो जानांगौ नारसिननाया जोंनाबो दं। बेनिखायनो जोंबो माहारियारि आफादफोर बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै नैबे गुण'त्सबनि जिथु 6 थाखोनि जिथु इंराजियाव फैनाय जों बेखौ हेंथा होदों आरो बेजों लोगोसे जोङो बेखौ फाथि होआखै गुबुन गुबुन जायगायाव। गतिके जों खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै नैबे आयदायाव बर' मिडियामनि बर' बिजोंनि जिबिलाक आयदाफोर दङ कुइसन एराइज खालामनायानो जा जेयानो जा बेखौ बर'आव जाजोबनायखौ जों लुबैयो आरो सोरखारा बेखौ जुदि खोनासङाबा उनहालागै जाहाथे जों जयै बिनि हेंथायै गोख्रों मोनसे हाबाफारि लानो थाखाय आं मोनफ्रोमबो आफादफोरखौ दिनै बे नोंथांमोननि चेनेलनि जोहै खावलायदों।